खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि जे गोख्रों खामानि मावनाय गोजोन आरो शान्तिनि थाखाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय UPPL आव जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। साहानिफ्राय बोहैबोनाय जे दैमा बा दैसाफोरनि स्राय स्राय बोहैबोनाय बायदि UPPL आव ज' जाफैनायखौ नुनो मोनदों। UPPL राजखान्थि हान्जायाव ज' जाफैनानै बिथांमोना जयनिं खालामनायखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो All BTC बेंगालि स्टुडेन्ट फेडारेशननि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि बिथां मन्टु दे बिथांजों लोगोसे सा 52 सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जाफैदों। UPPL खौ मजबुत खालामफैदों। UPPL खौ गोख्रों खालामफैनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन समावबो UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै UPPL राजखान्थि हान्जानि गोख्रों खामानि मावनाय आरो UPPL राजखान्थि हान्जानि समानथि हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गोजोन लाबोनायखौ गुबुन हारिनि सुबुंफोराबो मोनदांदों। जायखौ नोजोर बोनानै दिनै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव लोब गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जगदान जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो All BTC बेंगालि स्टुडेन्ट फेडारेशननि आफादगिरि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि मन्टु दे बिथांजों लोगोसे सा 52 सोद्रोमाफोरा जगदान जादों। UPPL आव जगदान जादों। मैयानि सानाव बे जगदान जानाय हाबाफारियाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिआरनिनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिनि नुजाथिनायाव जगदान जाफैदों। लोब बेंगालि स्टुडेन्ट फेडारेशननि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जादों। UPPL खौ मजबुत खालामफैदों। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव हारि माहारिनि गेजेराव बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिसानि गेजेराव बे समाव प्रमद बर'आ फोथायथिखौ लानो हादों। थामहिनबा फोथायथि लाबोनो हानायखौ मोनदांथिदों। जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन हारि माहारिसानि सुबुंफोराबो UPPL आव जगदान जाफैदों। लोब हाबफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो जे बे जगदान जानाय हाबाफारिनि फोरमायथिखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।